खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ थाम्बनेइल एबा टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोना फारसेनिफ्राय खोन्थागोन। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै। दिनैनि भिडिअआनो ओरैबायदि जोङो स्कुलनि डाइस क'डखौ माबोरै मोनगोन अनलाइनै बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोङो अफलाइनैबो मोनो, बिनिफ्राय अनलाइनै माबोरै जोङो मोनगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोङो डाइस क'डखौ माबोरै मोनो स्कुलनिखौ। डाइस क'डजों मा जोङो खालामनो हायो बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। डाइस क'डजों जोङो गुनत्सवनि जा रिजाल्ट मोनो बेखौ जों नायनो हायो। गुनत्सव जोङो फैयो स्कुलाव जोङो चेकिं खालामो, बिनि रिजाल्टफोरखौ जों नायनो हायो। डाइस क'ड नङाब्ला जोङो खेवनो हाया, बेयाव जोङो डाइस क'डखौ नांथारगौ। बिनिफ्राय जोंनि बे डाइस क'डआ स्कुलावबो थायो दै, बिनिफ्राय जोङो अनलाइनैबो लानो हायो। बिनिफ्राय जोङो अनलाइनै माबोरै लायो आं नोंथांमोननो खोन्थालांसै। नैबे मबाइलनि गेजेरजोंनो नोंथांमोननो खोन्थागोन। आं मबाइलजों खालामनानै नोंथांमोनाबो गावबा-गावनि मबाइलजों खालामनानै नायनो हागोन। अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामसै डाइस क'डखौ लानो थाखाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। नोंथांमोना गावबा-गावनि स्कुलनि डाइस क'डखौ लानो थाखाय नोंथांमोना नैबेफोरबायदि सार्च खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय, बेबायदि सार्च खालामदो। बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुगोन, नायबानो जाबाय। गाहायाव बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव दङ नाउ इउर स्कुल, बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायलांबाय थादो, आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानि, बेयाव दङ नायबानो जाबाय सार्च बाय डाइस क'ड। बेयाव नोंथांमोना नैबेयाव डाइस क'ड होनानै नोंथांमोना नैबे खेबसाखौ नैबे खेबसेयाव थुनानै नोंथांमोना साबमिटआव थुनानै नायनो हागोन। बिनिफ्राय जोंना दा डाइस क'डआ आखायाव गैया नालाय, जोङो दा डाइस क'डखौ लानो थाखाय जोङो स्कुलनि नेम होनानैबो नायनो हागोन। बिनिफ्राय जोङो बेयाव नायबानो जाबाय सार्च बाय पिन क'ड। नोंनि जायगानि पिन क'डखौ होनानै नोङो बेयाव डाइस क'डखौ लानो हागोन। अब्ला आङो पिन क'डजों बानायसै, स्कुल नाम होबाबो फैयो दै। बिनिफ्राय आङो दा पिन क'डखौ थुनोसै। अब्ला बेयाव पिन क'डनि अपसन फैबाय। बिनिफ्राय बेयाव दङ खेबसा। अब्ला आं नोंसोरनो थाब खोन्थालांनोसै, नोंसोर नायबानो जाबाय। बिनिफ्राय आं बेयाव गासैखौबो होबाय, बेयाव पिन क'डखौ होबाय। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे खेबसा बक्सआव होबाय। खेबसे सेम टु सेम जानांगौ दै। बिनिफ्राय आङो दा साबमिटआव थुनानै होनोसै। नायबानो जाबाय, गाहायाव फैबाय दै। जोंनि बे पिन क'डखौ होनाय लोगो लोगो जोंनि एरियायाव बेसेबां स्कुलफोर दङ बे गासैबो नुजाफैगोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय डाइस क'ड, नैबेयाव ओंखारफैखाबाय। नायबानो जाबाय डाइस क'डआ बेयाव ओंखारफैबाय। बिनिफ्राय नोंनि स्कुल नामखौ बेयाव नोङो सार्च खालामनानै नोङो नोंथांनि स्कुलनि डाइस क'डखौ लानो हागोन। बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थाथ'ला। बिनिफ्राय बेयाव सार्च खालामबानो फैयो। बेयाव नायबानो जाबाय, बेयाव सार्च खालामबानो फैखायो दै नै। बेफोरबायदि फैगोन। बिनिफ्राय डाइस क'डखौ नोंसोरो कपि खालामनो हागोन। बेफोरबायदि कपि खालामनानै नोंसोरो लानो हागोन। बिनिफ्राय जायफ्रा गुनत्सवनि रिजाल्टखौ नायनो गोसो नोंथांमोना नैबे डाइस क'डखौ लानानै नायनो हागोन। नङाब्ला नोंथांमोना नायनो हानाय नङा दै, डाइस क'डखौ लानासो नायनो हागोन। अब्ला लोगोफोर, आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। बे लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होगोन। नोंसोरो बे लिंकखौ डिसक्रिपसनाव मोननाय जागोन। आं नोंथांमोननो बे लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनाय जाबाय। आरो जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हागोन अनलाइननि गोदान आपडेट इउट्युब चेनेलनि गेजेरजों। बिनिफ्राय आङो गुनत्सवनि रिजाल्टखौ माबायदि नायो बेखौबो खोन्थागोन आङो नोंसोरनो। आं दा नैबे मोनसे भिडिअखौ होग्रोबाय। बेफोरबायदिनो सोलोंग्रोना लाबानो जाबाय। मोनसेनिफ्राय मोनसे आं नोंथांमोननो खोन्थाबाय थासिगोन।